दिनै सान्दुं दुंबाय माथो बोथोरा मोजांथार बेसेबा बिजिदाथ' सान्दुं दुंबानो थांगोन होनदोंमोन जोंहानाव बिजिद मायो मा जाखो? मा जाखोहाय सान्दुं दुंनायखौ नुवाखै आरो नोङो थुदो दिनै सान्दुं दुंबाय न'आव थांसै बिजुलि आं दिनै खर'खौ बोरैबा मोनदोंलै दिनै थाङा दे। बिजिद नों मानो बुजिया आं न'आव थांनो बेसेबा लुबैदों मिथिगौ ना नों खर' बोरैबा मोनदों मुलि जाना होना गरसे दानो मोजां मोनगोन मानो बिदि थौना नोंथ' सिगाङो थाङो जाबाय थायोमोन नाथाय मा जाखो? खर' बोरैबा मोनदोंलै आङो मुलि जादों आं मुलि जाबाबो मोजां मोनाखै आरो नोङो एसेबां बोसोर थाबायानो न'आव थाङालासिनो साननै सानथामखौनो नों नेनो हाला नामा? खर' बोरैबा मोनदों आं थांनो हानाय नङा। मा मुलि जाबाबो हामलायो बिलाय हामगोन दे जाहाना बिजुलि मानो बुजियालै दिनै आंनि खर'आ मोजां नङा आरो गारि गाखोना थांबाय इमान गोजान मानो एथ'बो बुजिया थै गाबोन थांगोन दे नोंनाथ' गाबोन हामखागोन ना दे थांगोन दे बोथोर मोजांबा बोथोर मोजांबासो है माबा बिजिद नों मानो बेफोरबायदि एसेबां गोबाव जाबाय आं न'आव थांनो मोनिया माबा ओरै थांगोन ना बिजुलि आं माबा थाङा बुंदों नामा? बिदिनो थांगोन होननायावनो नै मास मोनसे बारग'सिगोनानो गाबोन हले जेबो बाहाना गैया दे बाहाना आंखौ नों बाहाना बानायनाय बायदिसो मोनदों आरो नों बिजुलि होमबालाय माथो गाबोन थांगोन समफोर थांगोन दिनै सान्दुं दुङाखै दिनै खर' सादों थै थांनोनो गोसो गैया आं खालि न'आव थांनो गावसोर गोजा थांनो होबाबो थाङा दिनै खिन्थु आं इमप्रेस जाबाय दे बिदिसो खाब्रां रायज्लायनांगौ नों हिनजावजों बिदिसो से खालामबाय थानांगौ औ सना आंथ' बेखौ मोजांखौनो मोनखायाना सैखाया आं नोंखौसो मोजां मोनो नों आरो बेखौनो उल्था सानो आरो गावसानि न'आव लोगो हमबाय थादों आंखौ थांनो आं जेबो इन्ट्रेस्टआनो गैया थांनो मानोना दा आं बिजुलिखौ इसेबो मोजां मोनला बिदिसो जानांगौ सना गोसो गैयाबाबो थौ थांनो सना आंबोथ' थांफागोन ना थांनो लुबैदों आं बिसानि न'खौ माथो न'फोराबो गोबायथारनो बिसानिया बिसानि न' गोबायखौ नायनो लुबैदों आङो माथो आरो न' गोबायखौनो नायनो लुबैखौ नों सना दे जागोन दे नों थांनो गोसो दङबालाय थांगोन दे औ थांगोन जागोन दे सना थांगोन ओमफ्राय सना बिजुलिमोननि न'निफ्राय फैनानै नों थांदो दे गाज्रि मोननाङा मानो होनबा एसे उसुबिदा जायोना उसुबिदा माने जोंफोरखौ नुफ्लांबायबा मा जागोन बिजिद नों खालि आंखौ होखारबायल' दङ आरो ना माने आं थांबान्थाय नोङो हिनजावजों उन्दुगोन मोजाङै अनज्लायगोन आरो ना बिदि नङालै सना है मानो उल्था सानो नोङो दे जागोन दे थांगोन आं नाथाय नोङो बेजों सानसेबो उन्दुनो मोननाय नङा आरो उन्दुबाबो गोजान जागोनलै सना जागोन नोंनि कसम जाना बुंदों आं बेजों उन्दुफाबाबो आं बेखौ दाङाबो नङाबा खिन्थु मुझसे बुरा कोई नहीं होगा दे आं थांसै बिदि रायज्लायनायफोरखौ नुबाथाय खोनाबाथाय एसे बोरैबा जागोन इसे नङा महाभारत रामायणानो जालांगोन आरो सना नों एसे बुजि मोनथिगौ ना आरो फैसा खमबा जों बोरै खाना थाहैगोन दे जोंहा हा 5 बिगा दङ बेखौ फाननो नागिरदों बेसेबा फैसा मोनखागोन मोनथिगौ ना मा नोंलाय माथो खिन्थायाखैमोनलै आंनो आं बावबाय दं खिन्थानो नाथाय दिनैथ' खिन्थाबायना सना बे फैसाखौसो नेबाय दं आं मोनथिगौ ना बेसेबा लाख मोनखागोन मोनथिगौ ना 2 करोड़सो मोनखागोन बिनिनो 1 करोड़सो लानानै खारखानोसै बे हा फानखांनानैनो थांखानोसै फैसाखौ मोनबानो मोनथिगौ ना सना बेखौसो नेबाय दं आङो मा 2 करोड़ मोनगोन औ माने हायाबो बस्तिसोना माने आधा हायानो बस्ति बाखि फोथारनिबो फानगोन नों नंगौखौसो बुंदों ना नङिखौसो बुंदों सना नंगौखौसो बुंदोंलै आं सना मानो बुजिया नों मानो आंखौ एसेबो फोथाया दे जागोन दे आं खिन्थु फोथायबाय नाथाय नों जुदि आंजों फोथाय खेबस' खालामोना नों नायबाय था आरो नों खारग'खाया मिथिगौ ना नों जुदि आंखौ चिट खालामोबाबो नों खारग'खाया मानोना नोंजों आंजों भिडिअफोरा दंखायो आरो फट'आ नों आंखौ मानो फोथाया गल'आ फैगोन होनना बुंबाय थायो मिसाखौनो आं फन हरबा नाथाय नै मागोआनो सफैसिगोन दासिमबो सफैला गथ'आनो बेफोर गासिबो गेबगां आदानि थाखायनो नों सादाया ओरैबायदि गेसाव ओरैबायदि फाफिना फैनांगौना थेवब्लाबो न'आव एबारबो आं फैहोननायाव मागोआव थांथारगोन होनना बुंदों नाथाय मागोआवबो थगायबावगोन खोमा बियो र' एबार थगायथों र' बोसोर बारलायलांबाय न'आवनो दासिमबो फैला गथ'आनो बेसेदि नायनो लुबैयो बिमानि थाखायथ' खेबसे फैनांगौना बियो बे आदायानो माबा दं होना दोनबाय नालाय बेनिखायनो फैयासै आरो जि गेसावखा गोसोआनो आदानिया जोंनि गोसोआ एथ' गेसाव नङालै नाथाय बे आदानिया मानो एथ' गेसाव गोसोआनो साला बेफोरबायदि मानसियाना थैबाबो लस गैया बुंनोथ' मोना दिनै गावनि फिसायखौ थेवब्लाबो बुंगोन आं रागा जोंबालाय आरो माथो आरो बाजै
हामानथ' फैनो होआ गथ'खौ साला र' बे पापिया गावनि गथ'खौनो बेसेबा सैयाना बियो सानसे नङा सानसे नांगौ जागोन बे गथ'खौनो नोंसा गेबगां हादानो ना गल'खौनो नांगौ जागोन नायबाय था फस्थायगोन बियो सानसेबाबो नायबाय था खुलुमबाय बाजै जाजिलंगा नों जोंहानियाव औ नोंसानाव फैदोंल' दिनै जोंफोर आलासि जानो नाथाय जोंहाथ' नोंसोरखौ आलासि जानो लिङाखै लिङाखैबाबो निउ इयारनि फैबाय आरो बाजै आङो गारिखौ जोबोद गोसोथोयो मिथिगौ ना आङो दिनै रायज्लायनो फैदों बेनिखायनो आइयालाय आइया मा गायदाया माथो नोंखौ गोसोथोआ होनना बुंखादोंनो हा नोंहालाय मानोथ' बिदि जबरदस्ति खालामबाय दङ ओइ बाजै आं गारिखौ बिराद खुसियाव दोनगोन मा जानला मानलाहाय मा मोजां मोना होनबाबो मा ब्रा ब्रा खालामबाय थायोलै सोरबा गुबुन सिख्ला नोङो नागिरदां मिथिबाय आंजों खिन्थु जाया दे जाया आं ओरैनोबाबो मोजां मोननाय गोसोथोनायनि गोजानाव थाखायो मिथिबाय बिनि सायाव आरो नोङोथ' बेसेबा बोराय मांग्रां रां आंथ' नोंजों थैबाबो हाबा जाया मिथिबाय माथो जिरायनोबो सियार होलालै बाजै लाबोदो सियारफोरा बेलांसिफोरा मोजाङै जनानै रायज्लायनोसै नाङा बाजै दोन थांनो हानाय जाबाय दे नोङो जाजिलंगा आदा आं मोजाङैनो बुंदों नोंखौ आदासो होनना बुंबावदों मिथिगौ ना आंनो नोंखौ नाङा मिथिबाय रानि बायसिसो दोनगोनब्रा नोंखौ आं जारौ ओमफ्राय सानैबो रुजु रुमै संसारखौ जालांसै आरो ना आंनि बिखुनजो जागोन नालाय अबाव मा लाजिथारालै हा अननानै जाजिलंगा आदा नों बेनिफ्राय थां आंबो नोंखौ आदा होननानैनो बुंबाय मानोना नों गेबगानिख्रुइबो आंनिख्रुइबो बेसेबा गिदिर जाखागोन बाजै गेबगांसै आं बुहुद उन्दै जागोन खर'आव खानाय गैजादोङा नालाय बिनि थाखाय आंखौ ओरैनो बोरायबायसो नुफ्लायो आरो नाथाय आं खानाय गायना लागोन ना गायदे नोङो आंनि खर' माथायाव खानाय गैयिखाय गोसोथोआनो नों बे खानायनि थाखायनो आंखौ गोसोथोआ आरो ना नों टेनसन लानाङा आजिखालि खानाय गायना लानो हागौ फैसाल' नांगौ आंनाव फैसाबो दंखासोयो गायना लागोन आंहा खानायखौ न'सो बोराय मांदां खानाय गायबाबो गायाबाबो आं नोंजों थांखाया मिथिबाय ओरैनोबाबो हाबाखौनो जाया होनना सानो आङो आरो नोंजों आं हाबा जानो नोंथ' सासे सिखावबो जाजिलंगा नोंलाय माथो दाखालि बावैसो सोरनिबा बेग खावदोंलै हा ओरैनो नंखाय बाखाय खोथाफोरखौनो लालाबायो आरो दै आं नङालै आं सिखाव नङा थांहोदो बेनिफ्राय आंनि जानो गोनां बिखुनजोआलाय बेजोंसो रायज्लायनांगौमोनलै आङो अबाव थांदों अननानै आदा नों थां बेनिफ्राय गायदाया नोंखौ मोजां मोना दे माथो न' सिङावसो हाबै हाबै थाबाय बिनि सायाव जोंफोरखौ जिरायनोबो होआखै टेनसन लानाङा नोङो राखेब सानसे नङा सानसेबाबो आं बेखौ गावनि धोरोम पुतनि बानायथारगोन बे बिजितखौबो आं लांफानो नागिरबाय न'आव मा जाखोथाय मानसियानो खालि थांनो थांनोल' बुङो ओमफ्राय थाङा बाराबा हारसिंनो थांगारगारगोन उर्मिलाखौ लानानै बेसेदि थांनो लुबैनाय दंखायो आंसो मिथिगौ नङा गावगायाबो इन्ट्रेस्ट दंसैमोनलै जोंहानाव न'आव थांनो बादों बेयो आंनिबा थांनो बाथारदों मुलि जाबानो हामखायो माथो खर' एसे एनला सानायफोरालाय बेहालाय मानो हामनो रोङाखै दे मुलि जाबाबो थांगोन खोमाहाय आं बियो थाङाबाबो थांसै एबार उर्मिलाखौ लानानैनो बिथिंजाय आइयाबो लिंहरगासिनो बिजुलि माथो दाबो ओंखारला नोंलाय अबाव थांनो ओंखारनांगौ आंलाय नोंसानियाव माखौबा फाल्थु खालामनो फैदों जागोन दे आं हारसिंबाबो थांगोन ओंखारदो जाम्बिलाय आं ओरैनोसो बुंदोंमोन दहायो मा नों थाङा होनना ओरैनोसो बुंनाय औ आं थाङा होनना ओरैनोसो बुंदों नोंखौ आं बुंखादोंमोनानो माथो सान्दुं दुंबानो थांगोन होननानै आंलाय नोंखौ दहाय ओरैनोसो बुंबाय दङमोन नों आरो बेखौनो नंथारगौ साननाय आरो सानाबा जाम्बालाय नोङो फाल्थु खालामदों एसे फुङावनो खालामनो हाया आरो दानै बेसेबा सानजौखाबाय दानै ओंखाम ओंख्रिबो संना गालांनांगौ जानांगौबो एसे गोबावै थांबाबो जेबो नङा रे जोंलाय निजा गारियावसो थांखागोन दा थेवब्लाबो आरोहाय दे होमबालाय थांमारगोन ना उर्मिलाखौ खिन्थानो थांनि र' आङो मोनथिखागौ दे बियो आङो खिन्थाखाबाय दानि आं बुंखाबाय थौ बैनाय माबा आलासि जानो थांसै होननानै आलासि जानो थांनि ओंखार होनना बुंखाबाय आङो होमबालाय आङो ओंखाम ओंख्रिखौ संनि र' जालांनोसैबो आरो आइ आफामोननोबो संना गालांसै दे अब्लालाय संदो ओमफ्राय नोंनि लोगो उर्मिलाया दावदै जाना मोजां मोनसोयो न' दावदै जाना बेसेबा मोजां मोनसै बियो र' अब्लालाय आं दावदै लायनि दावदै लायाबाबो जागोन दे ना दंखायो लायनि र' ना थाबालाय मा दावदै जानो हाया नामा बिनि फेभरेट ना लायनि र' दे थां होमबालाय आयु दिनै थारैनो आङो न'आव थांनो मोनसिगोन
आं खुसिखौनो लानो हाला। उर्मिला! उर्मिला! खोनायाखै नामा बियो? थांनो होननानै दिनैसो न'नि मोखां नुसिगोन। मायो? उर्मिला, दिनैसो न'आव थांनो मोनसिगोन। नोंगुमैयाथ' खिन्थाखादों न' थांगोन होननानै। आंनि थाखायसो थांनो ओंखारदों, बियासो गावनि थाखाय थांनो ओंखारदों सानदों खोमा। औ, नों मिथिगौना दहाय बिजिदा आंखौ थाङा होननानै बेसेबा थगायबायहाय। खर' सादों माबा सादों, मुलि जाबाबो हामाखैनो मालाय। बिदिनो दा ओरैनोसो बुंख्लाबाय दङमोन। उर्मिला, नोंनि थाखाय नोंगुमैया माबा लायनो थांदों, दाउदै। गुमैयाबो मिथिलायगौ आरोना दाउदैया आंनि फेभरेट होननानै। मिथिलाया, आंनो खिन्थादोंना। नों खिन्थालायनाङा बैथालि, आंखौ बियो मिथिखागौ, मिथिबाय? आंनि बयफ्रेन्डसो बियो। आं मा जाना मोजां मोनो, आं मा गानना मोजां मोनो, गासैखौबो मिथिजोबखागौ, मिथिबाय बैथालि? उर्मिला, ओमफ्राय नों मा गानना थांगोन? माथो गानबावनो, दख'नाखौनो गानना थांसै। माने नों दख'ना गाननो एसे डिस्टार्ब मोनोना, बेनिखायनो सोंदों आङो। औ, एसे उसुबिदा मोनो सम नै दाबो खुना दोनबायानो आङो। थेवब्लाबो थांगोन गाननानै। दे, नोङो आंनिखौनो गाननो हागोन दे। नोंथ' लाबोखायाखैना? ओहो, नोंनिखौनो गानलांगोन दे। ओंखाम ओंख्रि संनोसै र', आइमोननोबो संना गालांखानोसै। बिराद खुसि मोनबाय आं उर्मिला। नोङो जेसेबां खुसि मोनना ला बे साननैसोआवनो बैथालि साला। नोंनि हौवाया आंनिसो जासिगोन, मिथिबाय? फोजोंसारखौ निमाहा बिनासो गोसोखौ मोजां मोनबाय आंहा। आरो बे जाम्बाया मानो दासिमबो हाबा खालामाखै? र', आंनो खैना नागिरना होगोन। जाम्बाया साला बिदिनो थाबाय थासिगोन आरो बियो बोरै मांगांग्रानो। रावखौबो गोसोथोनोबो रोंला खोमा बियो। बिबारे बाजै, मा खालामबाथाय नों आंनि फारसे इमप्रेस जागोन? मिन्थिला आरो। दिनैबो आं बाजैनि थाखाय दख'ना गांसे लाबोदों। एसे इमप्रेस जाथों र'। बाजै? मिनिसोरां, मा? ओंखाम उखैबाय नामा? ओंखाम उखैबायबा आङो खुरना होनोसै दे। बाजै, ओंखामथ' उखैयाखै र' उखैनाया, दसे उनाव जागोन। आङो नोंनि थाखाय दख'ना गांसे लाबोदोंमोन बाजै। मा? आंनि थाखाय दख'ना लाबोदों नोङो, मिनिसोरां? नाथाय मानो? नै, मानो होननासो सोंबावबाय। एथ' अननानै लाबोदों आङो। बाजै, नोंबो माथो हाथायावनो थांला, दख'नाफोरखौनो बायनाय नुथारला, बिनिखायनो आङो नोंनि थाखाय दिनै गांसे बायना लाबोदोंमोन। मिनिसोरां, आंहा दख'नाया दंखासैयो, नों मानो लाबोनांगौ देनाय? मा बाजै, नोंनो दख'ना दंखासैयो? होमबालाय बाजै, नोंनो मा नांगौ? सना ना आसान नांगौ? ना गन्थङाव गानग्रा नांगौ ना गोदोनायाव गानग्रा नांगौ बाजै? नांगौबा बुंबानो जाबाय, आं लाबोगोन। जि नांगौ बेखौनो लाबोगोन आं बाजै। नाङा, आंनो जेबो नाङा मिनिसोरां। नांनाय जाथ'वाखै। नांनाय जाथ'वाखै नामा? दे, नांगौ जाबानो नोङो बिबानो जाबाय, आं नोङो लाबोना होफैगोन। दे, नांथ'वा दे मिनिसोरां। बाजै, नोङो बिबार मोजां मोनो ना मोना? आङो बिबार लाबोगोन दे बायनानै। बिबार? औ, बिबारखौलाय मोजां मोनसोयो आङो। अब्लालाय बाजै, आं बिबारखौनो लाबोनोसै दे। नोङो न'आव साजायना दोननो हागोन ना? लाबोनोबालाय लाबो आरो। जागोन दे बाजै, आङो नोंनो बिबारखौनो लाबोना होफैगोन। मिनिसोरां, जोंनाथ' आरो बाथौ फुजा सफैगासिनो। बाथौ फुजायाव जा मोजां मोजां फाननो लाबोसैसो। जागोन दे बाजै, आङो नोंनो बाथौ फुजानिफ्राय मोजां मोजां लाबोगोन। बायनानै मोजां मोजां बिबार लाबोगोन। थांगोन दे जोंहा। बाथौ फुजा नायनो थांगोन दे बाजै। खालमानसेथ' नोङो थाङासैयानो। जागोन दे, एबार थांगोन। नोंसा आदा गोमानायनिफ्रायनो आंहा जेबो इन्ट्रेस्ट गैया जादों फुजा नायनोबो। माने फुजायानो जा मेलायानो जा जेबोखौनो गोसो जायाखैमोन। एबार थांगोन दे थेवब्लाबो।